खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 2022 मायथाइनि एचएसएलसी आरो एचएस आनजादखौ 15 मार्चनिफ्राय खुंगोन। हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै दिसपुर थानायाव केस। आसाम विधान सभानि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमुल ममिना गावनि पिएसअ नागारनो थियारि। निजामुद्दीन चौधुरिया पिएसअ एंगारा आरोबाव सानै पिएसअ लादेरगोनसो। साथाम लाइमोना साख्रियाव जइन जानो फैना हमजादों। पुलिसआ गवालपारायाव 15 बिगा गान्जा आबादखौ थेर-बेथेर खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। देग्लायनि एबा 2022 मायथाइनि एचएसएलसी एबा मेट्रिक आनजाद आरो एचएस जोबथा आनजादा फैगौ 15 मार्च खालारनिफ्राय जागोन। रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश बेगवा दिनै बे बाथ्राखौ बुंदों। मख'नो गोनांदि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनेश बेगवा दिनै सर्व शिक्षा अभियानजों मोनसे जर'खा मेलाव बाहागो लायो। बे मेलनि उनावनो सोलोंथाइ मन्थ्रिया 2022 मायथाइनि एचएसएलसी आरो एचएस जोबथा आनजादखौ फैगौ 15 मार्च खालारनिफ्राय खुंनाय जागोन होननानै फोसावदों। बबेखानि देग्लायनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ 15 मार्चनिफ्राय जागायना एप्रिल दाननि गिबि सप्तायावनो एबा असमिया गोदान बोसोर बैसागु फोरबोनि सिगांनो फोजोबगोन होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। सोलोंथाइ मन्थ्रिया बेखौबो बुंदों दि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादनि सिगां गासैबो फरायसाफोरखौ कर'ना भेक्सिन थुनाय जागोन। बेनि थाखाय फैगौ 3 जानुवारि खालारनिफ्राय रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायाव फरायसाफोरनो भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ जागायगोन। सोरखारा सानफ्रोमबो गं 15 फरायसालियाव फरायसाफोरखौ भेक्सिन थुनायनि टारगेट खालामदों आरो बे समनि गेजेराव गासैबो बिमा-बिफा आरो दिथागिरिफोराबो नैथि ड'ज भेक्सिनखौ लाथारनांगोन होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै दिसपुर थानायाव केस। बरपेटानि कंग्रेस एमपि आब्दुल कालेगा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै दिसपुर थानायाव केस फाइल खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आयेन सिफायनायनि अजद होनानै बरपेटानि एमपि आब्दुल कालेगा बुधबारखालि दिसपुर थानायाव गंनै बिलाइनि एजाहार थिसनो। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया आइपिसि 153 आरो 153A खौ सिफायदों होननानै आब्दुल कालेगा गोख्रों अजद होदों। पिएसअ बोखारनायनि सायावबो आब्दुल कालेगा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोख्रों रावजों सावरायो। बेजों लोगोसेनो सासे राजखान्थि दैदेनगिरिनो रैखाथिगिरि होनांगौ होनाङा बेखौ पुलिस बिफाननि कमिटिया थि खालामगोन। बेनि बागै गिबि मन्थ्रिया मानो राजखान्थि खालामदों होननानैबो आब्दुल कालेगा गिबि मन्थ्रिनि हेंथायै अजद होदों आरो गिबि मन्थ्रिया गावनो गिबियाव पिएसअ एंगारनानै दिन्थि होननानैबो आब्दुल कालेगा दाबि खालामदों। आसाम विधान सभानि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमुल ममिना गावनि पिएसअ नागारनो थियारि। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ गावबा गावनि देहा बेंग्रा एबा पार्सनेल सिकिउरिटि अफिसार सुंदयै पिएसअ नागारनो खावलायनायनि उनावनो आसाम विधान सभानि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमुल ममिना गावनि पिएसअ खौ एंगारनो फोसावदों आरो थियारि जादों। बेजों लोगोसेनो बिथाङा गावनि पिएसअ खौ जोबोर थाबैनो एंगारगोन होननानैबो खौरां बिजोङाव फोसावदों। मख'नो गोनांदि गावनि पिएसअ एंगारनो थांखि लानाया गावनि निजा थांखि आरो जायफोरा गावबा गावनि रैखाथिनि थाखाय पिएसअ लाबाय थानो गोसो बिसोर लानो हागोन होननानैबो डक्टर नमुल ममिना बुंदों। रिपर्ट बादिब्ला आसाम विधान सभानि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमुल ममिननि सिगां आरो गिबि मन्थ्रिया खावलायनायनि उनावनो शिबसागर बिजेपि इउनिटनि आफादगिरि मयुर बरग'हाइ आरो करिमगन्ज जिल्लानि बिजेपि आफादगिरि सुब्राता पार्टचार्यआ गावबा गावनि पिएसअ खौ एंगारदों। गिबि मन्थ्रिया खावलायनायनि उनावनो बिजेपिनि गोबांसा दैदेनगिरि एमएलएआ गावबा गावनि पिएसअ एंगारबाय। नाथाय एआइइउडिएफनि सासे एमएलएआ गावनि पिएसअ एंगारा। बरंस गावनि थाखानाय पिएसअजों लोगोसे आरोबाव गुबुन सानै नांफाजाबनाय पिएसअ लादेरगोन। मिथिनो हानाय बादिब्ला
आलापुर बियाबनि AIUDF नि MLA निजामुद्दिन चौधुरीनो आरोबाव सानै एडिशनेल PSO नांगौ। आसामनि दैदेनगिरि आरो जनप्रतिनिधिफोरनि जिउआव जेबो रोखोमनि जुनिया हुमखि गैया आरो देहा बेंग्रा एबा PSO नि गोनांथि गैया। बेनिखायनो गावबा गावनि देहा बेंग्राफोरखौ एंगारनांगौ होनना गिबि मन्थ्रिया खावलायनायखौ लाना रायजोआव दान्थे बिदान्थे सोलिगासिनो थानाय समावनो MLA निजामुद्दिन चौधुरीया PSO एंगारनायनि सोलाय आरोबाव गुबुन सानै लादेरगोनसो होननानै बुंदों। मख'नो गोनांदि निजामुद्दिन चौधुरीनो मानि थाखाय आरोबाव एडिशनेल PSO नांगौ बेनि जाहोनाबो खिन्थादों। निजामुद्दिना जाहोन खिन्थानाय बादिब्ला गावनि बियाबनिफ्राय दिसपुराव थांनो गोनां जायोब्ला गुबुन दरसे रायजो मेघालयखौ बारलांनांगौ जायो। बेनिखायनो बिनो आरोबाव सानै एडिशनेल PSO नांदेरगौ। अब्लासो गिबि मन्थ्रिया गावनि जेट फ्लाइट सिकिउरिटिखौ एंगारोब्ला गावनि PSO खौ एंगारनो थियारि होननानै निजामुद्दिना बुंदों। ओरैहाय गिबि मन्थ्रिनि खावलायनायनि हेंथायै हेंथा दोलो कंग्रेसआबो गोख्रों रावजों सावरायदों। साख्रियाव जइन जानो फैना हमजादों साथाम लाइमोना। BSF जवान जानो फैनानै जोबथेसालियाव थाहैनो गोनां जादों साथाम लाइमोना। मिथिनो हानाय बादिब्ला नकल एपइन्टमेन्ट लेटार लाना BSF आव जइन जानो फैनाय साथाम लाइमोनफोरखौ काछार जिल्लानि मासिफोराव हमनो हादों। नकल एपइन्टमेन्ट लेटारजों BSF आव जइन जानो फैना हमजानाय साथाम लाइमोनफोरखौ उत्तर प्रदेशनि चन्दन सिंह, अमित कुमार आरो शाहिन पासवान होननानै सिनायथिदों। रिपर्ट बादिब्ला बिसोर साथाम लाइमोना थांनाय 21 दिसेम्बर खालि नकल थिसनथाइ लाना मणिपुराव थानाय BSF नि हेडक्वार्टाराव नुजाथिफैयो। नाथाय बिनि सायाव नायबिजिरनानै बिसोरनि थिसनथाइया नकल होननानै हमना मोनो। बिनि उनाव मासिमपुर BSF मावख'निफ्राय बिसोर साथामनि हेंथायै अरुणाचल प्रदेशनि PP आव केस फाइल खालामो। बे केसनि हेंथायै पुलिसआ बिसोर साथामखौबो एरेस्ट खालामो। मिथिनो हानाय बादिब्ला सिलिगुरिनिफ्राय सासे दालाला 21 लाख रां लाना बिसोर साथाम लाइमोननो नकल थिसनथाइलाय गथायदोंमोन। आसाम पुलिसआ रायजोआव ड्राग्सनि हेंथायै गेदेर अपारेसन खालामना मोनसे गोदान खुन्थिया गायसंदों। आसाम पुलिसआ गवालपारा जिल्लायाव 15 बिगा गान्जा आबादखौ थेर-बेथेर खालामना फोजोबस्रांदों। मिथिनो हानाय बादिब्ला गवालपारा जिल्लानि सुनारि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय लाथिबारि, बामुनियालाका आरो पाटाखाथायाव BSF नि मददजों 15 बिगा गान्जा आबादखौ थेर-बेथेर खालामदों। आसाम पुलिसआ गान्जा आबादखौ ट्रेक्टरजों एवखुना थेर-बेथेर खालामदों। मख'नो गोनांदि रायजोआव एन्टि ड्राग्स अपारेसन सोलिगासिनो थानाय समावनो गवालपारा पुलिसआ 15 बिगा गान्जा आबादखौ थेर-बेथेर खालामनाया पुलिसनि मोनसे जाफुंसार अपारेसन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि अफिसियेल टुइटाराव टुइट खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।